खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजिब बसुमतारी बिटिआर राजखान्थिनि नोंथांमोननि गेजेराव मोनसे बिग ब्रेकिं आपडेट लानानै फैदों। दिनैनि समाव बिश्वजित दैमारी बिथांनि सायाव इमानुएल मोसाहारि बिथाङा गोबां मानि बे समाव अजद दैखांनायनि बाथ्रा बुंदों। फिन आरोबाव इमानुएल बसुमतारी बिथाङा बिश्वजित दैमारी बिथांनि सायाव माखासे मानि बाथ्रा बुंदों, जेराव बिश्वजित दैमारीया दिनैनि समाव तामुलपुर विधानसभा बियाबाव गेलेनायनि गोबां बाथ्राया सोराङाव फैदों। बिथांनि बे बाथ्राया सावरायजादों। नाथाय इमानुएल बसुमतारी बिथाङा तामुलपुर विधानसभा बियाबाव जा बिश्वजित दैमारी बिथाङा बिसायख'थि गेलेनायनि सिमां सुजुदों बेखौ लानानै गोबां माने बाथ्रा फोरमायदों। बिथाङा मा फोरमायदों? इमानुएल बसुमतारी बिथाङा फोरमायदों दि बिश्वजित दैमारीखौ जों थांनाय 2006 निफ्रायनो नुफेराखैमोन। मालाब्ला फैयो न'से न'नैयाव हाबनानै थाङो। बे अजदखौ दैखांदों। थांनाय 2006 निफ्रायनो बिश्वजित दैमारी बिथांखौ गावनि ओनसोलाव नुफेराखै। माब्लाबा फैयो न'से न'नैयाव हाबनानै आलासि जानानै थांनायनि अजद दैखांनानै बाथ्रा बुंदों, जेराव बे समाव बिपिएफ आरो बिजेपिनि गेजेराव सीट शेयारिं जानाया रोखा जाबाय। आरो बे समाव दिल्लीनिफ्राय रायजोनि बारग' गाहाय मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा दिल्लीनिफ्राय रोखा खालामहरदों दि बिपिएफ दोलोनो मोन 11 विधानसभा हगारनानै मोनब्रै विधानसभा बियाबाव बिजेपिनिफ्राय गेलेगोन। आरो बे मोनब्रैनि गेजेराव तामुलपुरखौबो बिजेपि दोलोनो हगारना होनाय बाथ्राया बे समाव बाथ्राया सोराङाव फैदों। आरो बेखौ लानानैनो बिश्वजित दैमारीनि सायाव गोबां मानि बाथ्रानि गेजेरजों गाग्लोबबाय थादों। ओनसोलाव तामुलपुर ओनसोलाव थांनाय 2006 निफ्रायनो एबा नुफेराखै होननानै बाथ्रा फोरमायदों। दानिया फैदो बिदिब्ला बिश्वजित दैमारी बिथांनि सायाव इमानुएल मोसाहारि बिथाङा माबायदि फोरमायदों बे फोरमायनायखौ नोंथांमोननि गेजेराव लाना फैदिनि। आमिতো কেনেকৈ মানি ল'ব লাগিব, আহিব লাগে। আমালোকে বহাই নাই বিশ্বজিত दैमारी ডাঙৰ এতিয়ালৈকে, কাৰণ 2006 চনৰ পৰা আমি দেখাই নাই। একেদৰে 2-3টা ঘৰৰ সোমাব যাব, চিধা কথা আৰু নহয় জানো? আপোনালোকেও জানে এই অঞ্চলত যদি কিবা আছে নেকি। আসাম মালাটো ক'বলৈ গ'লে মোৰ দিনটো হাই আছে, জিলাখনো আমি পালোঁ। আৰু যোৱাবাৰটো 2020ৰটো সুন্দৰভাৱে হাগ্ৰামা চিফ প্ৰমোদ বড়ো ডিপু চিফ হৈ যায়। সেইটো সময়ত কোনে ব্লক কৰিলে? আমাৰ চন্দন ব্ৰহ্ম ডাঙৰীয়া, বিশ্বজিত दैमारी ডাঙৰীয়াহে ব্লক কৰিলে। অন ৰেকৰ্ড কৈছোঁ।